गसाइगाव मिउनिसिपाल बर्डआ दिनै 50 बोसोराव बे आगान सुरबाय आरो बे 50 बोसोर बैसो जानाय लोगो लोगो बेखौ जोङो सनाथि मायथाइ हिसाबै फोरबो फालिनाय जादों। फुंनिफ्राय लानानै बेयाव गोबां हाबाफारि लानानै फालिदों। दा गेवलां मेल जादों, बेवहायबो गोबां आलोचना एबा सावरायनाया जादों आरो गथिखे जों मिजिंथिदों गसाइगाव बे टाउनखौ 1972 मायथाइयाव बेवहाय मिउनिसिपाल बर्ड गठन खालामनाय जादोंमोन। दिनैसिम 50 बोसोर जानायाव बियो जोबोरैनो खस्थ'नि गेजेरजों हयथ' बियो मोनसे समाव गाज्रि मोनसे परिबेसमोन, दिनै मोनसे उन्नतिनि लामायाव फैबाय। आरो नोंथांमोना निस्सय मिथिगौ, जोङो आसाम सरकारनि बिथोन बायदियै जोंनि बे गसाइगाव सहरखौहाय मास्टार प्लेननि गेजेरजों समायना खालामनो थाखाय जोङो सावरायनायनि गेजेरजों सरकारनो मोनसे मास्टार प्लेन साबमिट खालायदों। आरो बेनि गेजेरजों नोंथांमोना मिथिनानै जोबोद मोजां मोनगोन, Master Plan for Assam's Urban Development बे डिपार्टमेन्टनि गेजेरजों दाखालि सावरायनायावहाय जोंनि आसामनि आरबान डेभेलपमेन्ट जे मिनिस्टार मानगोनां अशक सिंघल बिथाङा गासैखौबो सावरायनायनि गेजेरजों आसामाव गासै 15था सहरफोरखौ एबा टाउनफोरखौ मोनसे मास्टार प्लेननि गेजेरजों मोनसे एप्रुभ खालायदों। बेनि गेजेराव जोंनि गसाइगावआबो दङ। गथिखे जों बेनिखायनो बिथांखौ thanks होदों। लोगोसे आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माखौ जों thanks होदों, बिथाङा जेरैबो बिथिङाव जौगासारनायनि हाबाफोरखौ मावनो लानायखाय। आरो लोगोसे जोंनि बिटिआरनि चिफ प्रमद बर' बिथांखौबो आं thanks होदों, मानोना बिथाङाबो जोबोर नाजादों जोंनि टाउनफोरखौ बोरै उन्नयन खालायनो। आरो बेल' नङा, गासै गामि ओनसोल रायजो राजाफोरनि जेंना जेंगोनाखौ सुस्रांनांगौनि सार्थआव गोबां आसनि लादों। गथिखे दिनैनि गेजेरजों जोङो फोरमायदों रायजो राजाफोरनो जे जोङो 50 बोसोर बेवहाय गल्डेन जुबलि खुंनाय नङा, बिनि गेजेरजों जोंनि सरकारनि आसनिफोरखौ जों फोसावनाय जादों। बेखौ जोङो गल्डेन जुबलिबाबो जों गोबां दिन लानाय जायाखै। फुंनिफ्राय सान हाबजासे सानसेनि हाबाफारिजोंनो जोङो बेखौ फोजोबनो लादों। खारन बेवहाय जोंना एथ'ग्राब हाबाफारि गैया। फुंनिफ्राय लानानै जिखिनि माखासे जोङो हाबाफारियाव सोस'नानै लादों, बेखौल' जोङो कमप्लिट खालायनो थाखाय बेखौ लानाय जादों। गथिखे बेयाव सानसेल' हाबाफारि होनाय जादों।